फाग्लि गोसोखांदोंबालाय फन हरनांगौब्रा मानो फन हरालासिनो थायो नोंलाय नोंखौ गोसोखांनानै आंहा आब'जों बुजानांगौ दाखालिबा थिगसे बुजादों आरो आंहा आब' हाफांजों ओइ बे हाफांना एसे बाराखा ओमफ्राय मायाव बुखोब्रा बुदोंहाय जेराव मेरावनो ओइ बे माइजे बांद्राय रांखिनिथारलै आच्छा नोंनो आङो बे गिफ्टखौ होनोनो मोनलाना गाबोन लोगो हमगोन नामा आंनि क्वार्टाराव फैनानै आंखौ नोंनि क्वार्टाराव सोरबाफोर नुबा मानो नुलाबायनांगौ जाखोब्रा आं मानसि थिनहरगोन ना नोंखौ लायनो नों टेनसनखौनो लानाङाब्रा आं दङना बेफोराव जायखिजाया बिब' हाफांखौल' मेनेज खालाम नोङो मिथिबाय जागोन दे गुमै आंबा नोंखौ बेसेबां गोसोखांबाय थायो नों मा बुजिनो सोरखौ एसेबां गोसोखाङोब्रा आफा ओइ मा बुङोब्रा नोंलाय आरो बेवहायलाय बोरै मोनफैदों नोंलाय मासे गाजालाय सिकिउरिटि आंखौ हाबनो होनायबाब्रा नोंनि फिसाला होननानै बुंबाबो नों सिकिउरिटिखौ मा फोरमान दोनदोंलाय आंनि फिसाला फैबाबो दा हाबनो होननानै बुंदों नामाब्रा आफा ओइ बिदि नङाब्रा जाला माला मानसिफोरखौ हाबहोजायाना सुथुरफोर फैगोन मा फैगोन आंखौ गावनानै गालांगोन बेनिखायनो गावनि फिसालाबाबो हाबनो होनाङा होननानै बुंदोंमोनब्रा आङो थैलाय आं बुजिखाथारदोंमोनब्रा आफा आं बुजिखानायब्रा दे बाखि जियानो जादोला सोरखौ गोसोखांनायमोनलै आफा सोरखौ ओइ सोरखौ गोसोखांनांगौ जाखोब्रा खबरदार आफा आंनि मेगन थाइसेया आंजों थाफागोन आरो मेगन थाइसेया नोंजों थागोन बेनिखायनो नोङो जाला माला खामानि मावनो दा नागिरखा बे बैसोआव आंजों सिख्लाफोरजों लाइन मारिनांगौ नोंहासो मारिगासिनो ओइ जाम्बा सोरजों लाइन मारिखोब्रा आंलाय आं रावजोंबो लाइन मारियाखैना बे बैसोआवलाय आंलाय सोरजों लाइन मारिबावनांगौ जाखोब्रा बे बैसोआव बोराय बुरैफोरासो बांसिन लाइन मारियो ओमफ्राय जोंहा सासे सानैजों लाइन मारिबानो मानसिफ्रा हनै होननानै नोजोर होसोगारो गासैबा बोराय बुरैफोरा लाइन मारिया आरो जेनेबा जों उन्दैखौल' नोजोर होबाय थागोन बिफाखौ बिदि बुङो नामा बिफाबाबो नों मानसिया बोरैबा फाल्तु साइसना रायजोनि मोजां खामानि मावब्रा आफा रायजोनि मोजां खामानि मा नोंलाय हिनजाव मानसिफोरखौल' नोजोर होबाय थायोब्रा थै आं रावबो मानसिफोरखौ नोजोर होआखैब्रा एमाव बेथा नों गोरोन्थि बुजिबाय थायोलै आंलाय गोरोन्थि बुजिखायो दे जियानो जादोला आंहा जुथा सिखावखौ दासिमबो मोनाखै आफा जुदि जुथा सिखावखौ नागिरनानै होआ आं गाबोन समफोरनि गेजेरावनो धरना फैगोन नों आंनि सुथुर नामा नों आंनि बिफाजों लोगोसे नोङो सासे इएमबो ना बेनिखायनो आङो सासे पाब्लिक जानानै नोंनाव बुंफैदोंब्रा पुलिसफोराथ' पात्ता लाखाया बेनिखायनो नों बिफानि दायथ'बो लानांसिगोन सासे राजखान्थिनि लिडार जानानै आम नागरिकखौ हेफाजाब होनाय दायथ'आ नोंनिबो ना बेनिखायनो जियानो जादोला आं धरना होनो फैगासिनो उनाव बुंनाङा आंनो मानो नोङो जेबो खोन्थायाखैमोन जेबो बुङाखैमोन होननानै गावनि बिफाखौ धमकि होफैदों नामा नों धमकिलाय होनो बिराद सानोलै आफा नाथाय मा खालामनो अननानै नों धमकि होनो गोसो गैला आं नोंखौ बेनिखायनो बुंदों आफा आंनि जुथा सिखावखौ 24 आवारनि गेजेरावनो नागिरनानै हो नङाबा जिंगालाला हो साला न'आव थाबाबो मोजाङै रायलायनो मोना सिख्लाफोरजों बेवहाय आं मोजां रिलेक्स खालामनो मोनगोन सानबाय ओइ फिसालायानो आंखौ बिफा बायदिसो नायफैबाय थाबाय होद बेखौ बयकट खालामना दोननांसिगोनलै बे हस्टेलावनो हाबनो होला बेखौ सरकारि क्वार्टारनिफ्राय बेन खालामनांसिगोन रामोनदा यस सार नों मानो एमाव बेटाखौ नोजोर होआखैलै एमाव बेटाया माब्रै फैनो मोनखो नोंखौथ' आं बेफोरबायदि लाफोर बाहायनो थाखाय लाखियाखैना सार अख्ला गावनो हाबफैनायखाय आरो नोंथांनि फिसालाखाय जों जेबो बादा होनो हायाखै नेक्स्ट टाइमनिफ्राय जाहाथे एमाव बेटाया आंनि क्वार्टाराव हाबफैनो मोना मिथिबाय जागोन सार थांनो हासिगौ साला थिगसे रायजोफोरनि फैसाखौ जाब्रेनानै बाहेर हादरावसो हा लाहैनोसै आं बिसोरजों जानाय नंला मोजाङै थानो होमारला बिसोर आंखौ टेनसन मिनिस्टार जानो साननानै हादरखौ फोजोबस्रांनो साननायाबो माथो बिराद गोरा खामानिलै मालाय मिनिस्टारफोरखौ नुयोब्ला बिराद आजादियाव दं नंलायलायो नङाबाथाय खिथुआव बेसेबां अर दुंखावबाय थायो एमएलए मिनिस्टार मन्थ्रिफोरासो मिथिसिगौ जियानो जा गोसो जाबा माथो लाब्रा लेम्पखौ मोजां बर'नि थाखाय मोजां खालामनो सानो गोसो जाबा बानायबो फैले थै मा दरखारबो फैलायलाङो माथो जियानो जा न'खरनि मानसिफ्रा गोजानाव रायजोफोरा सिगाङाव बेनिखायनो गोसो गैयाबाबो बर' हारिनि मोजां मावफ्लानानै देखायनोसै आरो गुन्दै बिग्राफ्रा गुन्दैसो नांगौ नोंसोरनो बेलेग बुस्थु नाङाबा गुन्दैल' होगोन आं गुन्दै दसे बाहेरावनो आराम उन्दुनानै थानोसै एसेबांबा गोबाव जाबायमोन फैलाव अख्रांखौ नाहरिया मा एसे मोजां नुदों अख्रांखौ बिनि सायाव सोरबा सिख्लाजों थानानै मोजां रायलायनो मोननाय मोनब्ला बानलु बेदां ओंख्रिया थावाखै नामा ओंखामखौनो जायाखै माथो नोंलाय बानलु बेदां ओंखामा जादो बानलु बेदां ओंखामा थाब जादो हर जाबाय बानलु बेदां दे ओंखामा माबा जादो आंनि ओंखाम जानायखौलाय बयबो मानो नेबाय थादों गोसो जाबा जागोन गोसो जायाबा थागोन बिदि जायो नामा एफा मोजां संनानै होदों जादो अके बिदिबालाय सामे नों मा सानो जोंनि जुलिनि खोथाखौ जुलिखौलाय जागोन सानो नाथाय आं गुबुननि न'खरनि जिम्मेदारिखौ उथायनो हाथ'नाय नङा खोमा आङो गुबुननि न'आव थांनानै नोंनि आइ आफाखौ मोजाङै जोथोनै लाखिनो हाथ'नाय आंनि मेन्टेलिया स्ट्रं जाथ'वाखै बेनिखायनो आं हाबाखौ लागोन लाया दानो आं जेबो बुंनो हाथ'वा मानो लागोन लाया माने बुजियासै आं माने आं बुंदों नोंखौ आं जोबोद गोसो थोयो नाथाय आं दा जुलिनि थाखाय रेडि नङा हाबा जाखांनायनि उनाव गोबां दायित्व थायो हिनजाव मानसिया बिहामजोफोरा
फुङाव सिखारनानै न'खरनि मानसिफोरनि थाखाय साहा फुदुंना होनांगौ, सिथ्ला सिबनांगौ, थोरसि सुनांगौ, आलासिफोरबो फैबा गय खावना होनांगौ, ओंखाम ओंख्रि संनांगौ। न'खरनि गासैबो दायित्वआ सासे बिहामजोनि सायावसो जाजोबो। आं दा बेफोरबायदि दायित्वखौ लाखिनो हानाय गोहो गैथ'आ दानसोरां। बुजिबाय दे। जेब्लासिम नोंनि गोसोआ थिना अब्लासिम आंबो नोंखौ जबरदस्ति जेबो खालामा। जेब्ला नोंनि गोसोआ थिनो अब्ला आंबो हाबाखौ रेडि खालामगोन। आयो मालायसो हनै गोसो थोलायदोंना थोलायदों मालाय हाबानि खोथा रायलायलायदों। आंहालाय सोरखौ मोनबावगोन? बे जोनोमाव आंहा हेन्डसाम हौवाखौनो मोननाय नंला नामासै? बे नेवलानि अनगा आंखौ रावबो हाबाखौनो लानो ओंखारा। आयो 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 आंनि खाफालालाय मा एसेबां गाज्रि? दाउदै, मानो दुखु खालामदों नोंलाय? नोंबो मोनगोन ना सोरखौबा? मानसिफोरा आंखौ बेफोरबायदिनो बुङो, नाथाय आंसो मिथिगौ आंसो रावजोंबो गोसो थोजाया, रावजोंबो मोजां मोनजाया। सानसे समाव आंखौ बयबो गोसो थोयोमोन, नाथाय जेब्ला बैसोआ बारलांबाय दङ, लासै लासै बैसो जालांगासिनो आंखौ रावबो गोसोखौनो थोआ। आंनि महरा मालाय माथो गाज्रि, माथो मोजाङानो। होमबालाय मानो आंखौ गोसो थोआ? आंनि जिउआलाय मानो हौवाया सासेल' जाखो, बेबो नेवला गोसोम बन्दा? आं मानो गोसो थोनो बेखौ? आंनि मान सन्माना बहा थांगोन जुदि आं नेवलाखौ हाबा लागोन? आं जुदि नेवलाखौ हाबा लानो गोसो गैया, दरखार गैयाना। नाथाय आदायालाय बोरै बुजिनो? आदाया थिनबाय जेब्ला नेवलायाथ' गावनि खालामनो जुजिगोन ना। दाबो नेवलाया आंनो आइफन 17 प्र बायना होनायखौ लाफिनबाय। दाना मबाइल गेग्रेबग्रेबखौनो आङो बाहायगासिनो। हायरे आंनि खाफाल, सासे माहाजोन न'खरनि फिसाजो जानानैबो आंहा रावजोंबो नायफिनजाया। आंनि बिमा बिफायाथ' माहाजोन नङा, आदानि सायावसो माहाजोन नालाय मानसिफोरा आंखौ जेबो रेसपेक्टखौनो होआ। बिदि नङा। नों माखौ इसेबां दुखु जाबाय थादों? जोङो दङना नोंजों लोगोसे। नोंसोरलाय आंजों जेब्लाबो थाफागोन नामा? नोंहा मालाय दानसोरांजों हाबा जानानै थांगोन, आंहालाय मा खालामगोन? आंहानि जिउआव नेवलायानो दं खोमा। नेवलानि अनगा रावखौबो मोननाय नंला नामा? बे जोनोमाव आंनि खाफालाव आंनि गोदनायाव नेवलायासो खानानै थासिगोन नामा? नोंसोरनि बेफोरबायदि गोसो थोलायनायखौ नुबा आंनि बिखायाबो क्लाब क्लाब जायो, गोसो थोनो लुबैयो। मालाय नोंसोरा समायना समायनाथार, आंहालाय मा बालनि मा खिथुनि आंना नेवलायासो, जायनि थाखाय आं न'आव थानोबो हाला नेवलानि थाखायनो। दाउदै, आं बेवहायसो दंफैमारो आरोना। बेखौनो नोंखौ बेसेबां नागिरबाय थादों आं। नेवला, नों मानो दाउदैजों आथा सिथा जाबाय थायो? आं दाउदैजों आथा सिथा जानो होननानै जायाखै, नाथाय दाखालि माबा मोनसे बुस्थु लोंफ्लांनानैसो आं दाउदैखौ गोसो थोग्रा जाबाय, आरो आं बेखौ मालाबाबो गारा। नुबाय बेनि आखलखौ? दाउदै, थावदा न'आव थांनोसै। नों बायदि महर गैयै सेंग्राजों थांफाया आङो। नों आंजों एसेबां बार लाजि फोनांजाबाबो मानो नों लाजिनोनो रोङा? नोंनाव गन्थंआनो गैया आं मानि बायदि, होनबाबोथ' लाजिनांगौना नोङो खुगाजों, मेगनजों, खोमाजों। मानो लाजिया नोङो? मानो लाजिया? लाजिनो होनबानो लाजिनो हायो नामाब्रा? जायखिजाया आं नोंखौ गोसो थोयो। I love you दाउदै, I love you। आं मानो बुजियालै दाउदै, मानो बुजिया? आं नोंखौ बेसेबां बुरजा I love you, आं नोंखौ बेसेबां बुरजा I miss you, आं नोंखौ बेसेबां बुरजा I will kiss you। नुबायना बियो आंखौ मा बुंदों? लाजिनो रोङिया आंखौ खुदुमनो ओंखारदों। नेवला, नों मानो बेफोरबायदि जबरदस्ति खालामगासिनो? हामगौ नामा? लाजिनाय गैया नामा नोंहा? लाजिनाय गैया? आंनि सिगाङाव हिनजाव एदावनो, हिनजाव लाइन मारिनो होबावगोन आं दा नोंखौ। होबावनो नामा? आंलाय माला हिनजाव एदावखोब्रा? आंलाय आंनि जानो गोनां हिनजावखौसो न'आव लिंदों। हाबा जायागारानि अबेनि हिनजावहाय? हाबा जायागारानि बियो आंखौ गावनि हिनजाव साननानै लादों, गावनि सम्पति साननानै लादों। बुबाव बेखौ बुबाव। आंनि न'आव फैनानै हिनजाव एदावनो नागिरदों? आं हिनजाव एदावाखैलै, आं बसनि बिनानावखौसो लांनो फैदों। बसआ आंनो पारमिसन होखादों दाउदैखौ गावनि खालामनो थाखाय। नोंनि बस जानो हागौ, आंनि बस नङा मिथिबाय? आंनि सेरनिफ्राय थांनो थाङा, नङाबा आरो होजाबावगोन आंजों। आरो नोंनि बसखौ थिनहर आंनि खाथियाव। सोर नोंनि बसआ? दाउदै, फै थांनोसै। आरो दाउदैखौसो लिंबावदों नोङो? होबावनो आं नोंखौ दा? जाबाय बारा बुनांला। आरो नेवला थांदो थां। जागोन दे, दिनै आङो थांगोन, नाथाय आं गाबोन फुङाव फैफिनगोन। नायबाय था। बिनि बसखौ गिगोन आं। बिनि बसखौ आंनि बिजामादैसो, बिजामादै। आफानि बिखुनजो, नों जोबोद मोजां खामानि मावबाय। आरो आङो बेवहायनो साननैसो थागोन।
एसेबां दिन थानो हायो थाबानो जाबाय दे बे न'आबो नोंनिनो न'ना नेवलाया जुदि आंखौ गाबोन लांनो फैयोबा आरो गाबोन मोनसे बेलेग ट्रिटमेन्ट होनानै हरगोन आं बेनो थांदो उन्दुदो मानोथो रायलायबाय थाबावदों नोंसोरलाय नै आलासियाबो उन्दुनो ओंखारबाय खोमा हा बिसनाफोरखौ मोजाङै फाहामनानै हैदो बिसनाखौ बानायखादों आं दे होमबालाय दानसोरां फिसा नोंस्रा दसे रायलायो ना मायो रायलायदो आं हले उन्दुहैनोसैहाय आरो नोंहालाय आंबो नोंजोंनो उन्दुगोनहाय फै होमबालाय फामे गाज्रि मोननाङा दे बे नेवलानि थाखायनो आइया आखाइ थिखांनांगौ गोनां जादों जेबो नङा दे जोङो रावखौबो जबरदस्ति खालामनोबो नांखाया जोंखौ सोरबा जुदि मोजां मोनाखै बेखौ गावनि खालामनोबो नाङा जोङो थेंक इउ दानसोरां बुजिनायनि थाखाय जेबो नङा दे ओमफ्राय गाबोन मा खालामगोन नों दाउस्रि देलायजों आंहा मोननैसो खामानि दङ बेखौ दाउस्रि देलायमोननि न'आव थांनानै मावहैनांगोन जागोन दे आरो नोंनाव मोनसे भिडिअ दङमोन ना आदा अमा राजा आरो बे एमएलए दुरलायनि बेखौ डिलिट खालामबायना खालामाखै नोंलाय आंनावनो दङ दासिमबो डिलिट खालामनो हायाखै हायोबा डिलिट खालामदो आरो नङाबा आब' हांग्रि मोनदिया दुखु मोनगोन आंबो बेखौनो सानदों डिलिट खालामनांगौ ना खालामनाङा होननानै आरो डिलिट खालामाबाबो आब' हांग्रि मोनदिखौ थगायनानै दोनबाय थागोन गुमैया आं गुमैखौ बाबायसो माने हिनजावफोर मोजां मोनबाय थायो बियो नाथाय बेफोरबायदि मानसिखौ साजा होआबा गले गले बेफोरबायदि खामानिखौनो मावबाय थागोन आंबो बेखौनो सानदों होमबालाय नोङो गुमै अमा राजानि भिडिअखौ दानथ'नाङा जागोन दे थोदो बिदिबालाय नों उन्दुहैदो जागोन दे गुड नाइट दे होमबालाय फिसाफोर थांदो जेबो गाज्रि मोननांला जेबो गाज्रि मोना दे बाजै मानो गाज्रि मोननांगौ जों ना ओंखाम ओंख्रियाव माबाफोरसो होदोंमोन थै बिदि नङा गाज्रि दामोन बिनि खुगायानो बेबायदि आंनि खुगायालाय माबायदि आं मोजांसो जापानाव माला थांमारगोन फैगोन समबाराव आच्छा मादै आनै औ बानलु फिसा मोजाङै थाल लाबानो जाबाय जोंलारिखौ थौ थाल लागोन मालाय थौ नों न'आव थौदो अके गुड नाइट जोंलारि गुड नाइट दे होमबालाय आंबो थांनोसै रथ'लाय नोंजों फंनैसो बाथ्रा रायलायनि आयै नों न' सिङाव थांदो दे जागोन फावगालि माब्रै दं नों आं मोजाङैनो दं नोंलाय आंबो मोजाङैनो दं नोंथ' जापानाव थांसिगोन औ आं सानो जापानाव थांनायनि सिगां गोबां खोथा रायलायनो एन्टनिय'आबो बेखौनो लुगैखादोंमोन नोंखौ केयार लानो थाखाय मा खालामनो मेगनाथ' सादों एन्टनिय'आ नोंखौसो गोसो थोयो होननानै एन्टनिय'आ जायनि थाखाय गावनि आथिंखौबो नोरजिया खालामनानै लानांगौ गोनां जादों बेफोरखौ सानोबा मेगन सायो आं जोंलारि अब्लाबो मा खालामनो एन्टनिय'नि थाखाय नोंखौ आं गाज्रिबो मोननो हाया मानो मोननो आं नोंदि सासे इसिबां मोजां लोगो आंनि मा सानखो जेबो नङा आरो मोनसे खोथा नों जुदि एन्टनिय'नि सोमोन्दै मिथिनो लुबैदोंबा एन्टनिनि खौरांखौ आंबो मोनाखै मानो आं गोबां मेसेज हरबाय एन्टनिय'नो आंनो रिप्लाइखौनो हराखै दासिमबो आंनि बायदिबा बियो भियेटनामाव थांनानै नाम्बारखौ सोलायहैबाय खोमा हरनो बावगारबाय दे आंनो मेसेजखौ जानो हागौ आरो बियो ट्रिटमेन्ट लादोंब्ला बे समबो मोनखानाय नङादां आंबो बेखौनो सानदों इसोरनि अननायाव एन्टनिय'आ थाबैनो मोजां जाथों औ बेखौनो नेनांसिगोन होमबालाय आं थांनोसै एन्टनिय'नि खौरां सावगारियाबो मोनाखै अब्ला एन्टनिय'नि ट्रिटमेन्टआ जागासिनो दङ नामा हे इसोर एन्टनिय' जेरावखि थाया मानो बेखौ मोजाङैनो जोथोनै लाखि आं मिजिंथियो एन्टनिय'आ थाबैनो मोजां जानानै थाबायनो हागोन गावखौनो मा साननानै लादों नों बिराद सेंग्रा गिदिर मोननानै लाखो ना माखो आनिफ्रायनो जौ लोंनो दाखालि हरनिफ्रायनो ओंखाम जायाखै मैया सानसे ओंखाम गैया बेनिखायनो आं नोंखौ जोंलारि मोननाव ओंखाम जा होननानै बुंदोंमोन आरो उनावहाय नों मा खालामखो जौ सोलोंदों थाबायनो हालायि मा साननानै लादों नों गावखौनो बानलु बेदाङा बांद्राय जौखौनो लोङाखै नोंबो बिनि साइड लानाङा फावगालि मोनथिथारो आं नोंसोर सानैखौ सासेया सासेखौ बिराद माबा लायोना नोंसोरो खोथा लाखुमा लायोना नोंसोर सानैया आंलाय मैया माइब्रानि जौल'सो लोंदों दा माइब्रानि जौ लोंनायावथ' जेबो जायाना माइब्रानि जौबाबो ओंखाम जाया मा जाया हो दा सानैसो ओंखाम जानायानो जाखि देहायाबो एसे एसेयावनो लोमजाबाय थायो नोंना बिनि सायाव जौ लोंग्रा जादों हा आरो एग्जामाबो सफैगासिनो दङ मा सानथारखो नोङो हो बानलु बेदां मा सानथारखो बे सन्थलायाथ' गावनो जौ फाग्लाखा बेथ' बयखौबो जौ जासिगोन लोंथारि मानसिखौबो बुरखाय जासिनाय दंखायो बेना नेमखान्थियानो आदै सन्थलाखौलाय गेजेरावलाय मानो लाबोदों आंसो लोंनो होननानै लोंदों दा बे जासिबानो नों लोंगोन नामा दाथ' आं सन्थलाखौ जेबोखौनो बुंनो हानाय नङा गावनि न'नि मानसियानो गाज्रिबालाय जौ लोंदोंबालाय मालायखौलाय मानो मा बुंहैनांगौ जाखो आंलाय नों बादाबोथ' होनो हागौमोन ना आं जौ लोङा होननानै आयै बानलु बेदांखौ जेबो बुंनांला खोब दाय नांखादों बेखौ बुंनायनि थाखाय
लोंबावदों दिनैनिफ्राय जौ खोनाबावथों आं नोंनि जौ लोंनायखौ बानलु बायदां मानोथो जौ लोङो ओंखाम जाया मा जाया ओंखाम जाबाबो मानो जौ लोंनांगौ बियो हा गावखौनो बिराद सेंग्रा जालाय मोनथारदों बियो गोबावजों खेबसे लोंदोंसो दा आरो बेबो माइब्रानि जौखायसो लोंदों एफाबो गिदिर गाज्रि खामानि मावाखै आं बानलु बायदां बिमाजों बिदि बुंफायो नामा सरि बानलु बेदांखौ रायनांला माइब्रानि जौल'सो लोंदों दा बेथ' गाज्रि नङाना माइब्रानि जौआनो जा माथानि जौआनो जा जेखौबो दालों नों मालायनियाव मिथिबाय नोंहा एसे माबा माबि जासन लोंसनबानो नोंहा बेमार जायो आरो बेनि सायाव ओंखाम जायालासिनो माइब्रानि जौ लोंदों नोङो हा दिनैनिफ्राय बिदि खालामला दे अन्नानै आइ बानलु बेदांखौ दारायसै मा खोनादों आं बेफोरखौ बानलु बेदां जायनिनो मेनिनो न'आव थांनानै जौ लोंनाय आखला मोजां नङा माबायदि मानसिनि न'आव थानानै माबायदि मानसिजों रायलायनांगौ सोरबायदि मानसिजों जिरायनांगौ सिखारनांगौ बेफोरखौ नों दासिमबो बुजियाखै नामा माथो जाखो आदै सन्थलामोननि न'आव थांनानै जानाय लोंनायालाय आं सानो जेबो गाज्रि खामानि मावाखै ओइ नों बिबायजों बिदि उल्था उल्था बुंनो लाजिया आखौ लाजिनांगौ जाखो आं नंखाय बाथ्रा बुंदों नामा आं आदै सन्थलामोननि न'आव जिरायदों जादों लोंदों बेनो माबा मोनसे गाज्रि खामानि जाबाय नामा बेफोरबायदिसो होनबाय नोङो आबौ बानलु आङो न'खरनि थाखायसो जोंहानि मान सन्माननि थाखायसो नोंनि थाखायसो बुंदों जेब्लाबो मोजां मोजां मानसिजों गावबा गावनि थाखोनि मानसिजोंसो रायलायनांगौ एसेबांनो गाहाय थाखोनि मानसिजों रायलायबाय थागोन थाबाय थागोन गाहाय थाखोसो जालांगोन जेबो रोंनांगौ गैया बिसोरनिफ्राय बेनिखायनो जायजों जिरायदों जायजों लोंदों बिसोरखौबो नोजोर होनांगौ आं बेफोरखौ जेबो मिन्थिया नाथाय आदै सन्थलामोननि जेबो दाय गैया आरो आं सानो नोंसोरबो आंखौ आदै सन्थलामोननि न'आव साहा लोंनाय जानाय लोंनाय जियानो जाया मानो आंखौ जेबो दाबुं ओइ नोंखौ बिदि सोर बुंदों नोंबैखौ मानो बेफोरबायदि बुंगासिनो लाजिया नोङो माखौ लाजिनांगौ जाखो आबैनि बुंनायाबो थिग जाय मानसिजों रायलायो बे मानसिखौबो ताल लानांगौ जों माबायदि मानसिजों रायलायदों नाथाय आदै सन्थलाया जेबो गाज्रि नङा गुबुनखौ बुंबाबो बिसाखौ जेबो दाबुं मानि थाखाय बे जौ फाग्ला मानसिजों जेरावबो उदायि मानसिजों मानो जौ लोंफानांगौ नों बेजों थाफाबा जौ फाग्लासो जागोन जौ फाग्ला जानाय जायो आंनि सयससो हेइ बिदि दा उल्था उल्था बुं आं जेबो उल्था उल्था बुङाखै आदै आं आबैनि सोंनायनि फिननायखौसो होदों आदै सन्थलाया जौ फाग्ला जाखो मा जाखो बियो गोसोबानो आंखौ जौ फाग्ला खालामनो हागोन बे नङाना डिसिसना आंनिसो आं जौ फाग्ला जाबा गावनो जागोन बानलु बेदां बे नङा जे आं सिरि थादों होननानै नों जेबो बुंगोन आं जे खोथाखौ बुंदों सैथोखौनो बुंदों बेवहाय आंनि जेबो गोरोन्थि गैया माबायदि होनथारदों बियो नोंसोर आंखौ लोगो नांनानै दुसियो ना मायो आं जेबो मिथिया नाथाय सैथोआ बेनो आदै सन्थलाजों जौ लोंफानायाव आंहा जेबो गोरोन्थि जायाखै होननानै आरो आदै सन्थलानिबो गोरोन्थि गैया दाना बेफोरबायदिसो जाबाय मालायासो मोजां न'नियासो गाज्रि जाबाय आंथ' बिदि बुङाखैना बानलु बेदां नों आंजों सोबा जासिगोन आंबो बाबायसो दे बानलु बेदां आबैजों बेफोरबायदि नांलायनाङा प्लिज बानलु बेदांखौ जेबो दाबुं बानलु बेदाङा जौल'सो लोंदों जेबो गोरोन्थिथ' मावाखै आबै प्लिज बानलु बेदांखौ रायनांला आवालि जेबो नङा नोंसोर आंखौ बेसेबां बुङो बुंबानो जाबाय नाथाय सैथो खोथाया बेनो आदै सन्थलानि जेबो दाय गैया आरो बेबो माइब्रानि जौ जासिनायावलाय बेनिलाय मा दाय आंसो लोंदों दा गोसो गैयाबा आंबो लोंनाय नङामोन ना बेनिखायनोथ' सन्थलाखौ गोसो जाबाबो जेबो बुंनो हाला आं न'खरानो गोरोन्थिखौ मिथिखायोब्ला माथो बुंबावनो मालायखौलाय थांनानैलाय आरो रायलायबाय थानांला कलेजाव थांनो ओंखारदों माबा बानलु बेदांथ' कलेजाव थांनोसै बाय बिहामजो नोंनि थाखायनो दिनै बानलु बेदाङाबो आंजों उल्था उल्था बुंलायबाय गेजेराव आंखौसो लाबोलायबाय दा आंथ' बेखौ जौ लों होननानै बुङाखैना फिसाफोरखौ जोथोन लानो रोङाबा गाज्रि खामानियावबो हेंथा होनो रोङाबा मानिथो बिमा नोंलाय नुबायना माबायदि आंनिसो दाय जालायबाय आंलाय मा फोरोंदों दे आंथ' जेबो गाज्रिखौनो फोरोङाखै सोरबाखि जोङो गासैखौबो गियान होजोबनो हायो 100% गाज्रि बुस्थुफोरखौ मालाय बाहेरनिफ्रायबो रोंखायो गासैबो बिमा बिफाया फोरोंनानै होदों बे नङाना गावबागाव मोजां गाज्रि खामानिखौ मालाय बाहेरावबो रोंखायो बेखौनो आंखौसो बुंबाय आरो बियो जाबाय दे हाफां रागाजोंसो बुंदों बियो होमबालाय आदा आं खामानि फारसे ओंखारलांनोसै आरो दिनै बे सुपार मार्केट अपेनिंआबो दिनै जागायजेनसिगोन दा बे सुपार मार्केटखौ अपेनिं खालामनो थाखाय सासे सेलिब्रिटि लिंहरनांगोन औ आंबो बेखौनो सानदों सोरखौ लिंहरनो होमबालाय सेलिब्रिटिखौलाय बर'नि गेजेराव सोर बांसिन पपुलार बेखौ लिंहरनाया मोजांसिन जागोन सोर साबसिन जागोन बाजै नों सोरखौ बांसिन मोजां मोनो ओरैनोथ' आङो रावबो फेभरेट गैया आंनि बे नङा जे आङो रावखौबो मोजां मोना आरोना माने रावबो फेभरेट गैया गासिखौबो समान नोजोरै मोजां मोनो अके आं लिस्टखौ होफैगोन नोंनो अन्नानै सोर एक्ट्रेसखौ लिंहरो बेखौ बुंबानो जाबाय दालाय सोर पपुलार दङ बर'नि एक्ट्रेसफोरालाय फुजि दं हेलेना दं मनालिसा दं आं मिन्थिनायाव दासान्दि पपुलार एक्ट्रेसफोरानो बर'फोरना फुजि हेलेना आरो फुजा आरो मनालिसा खोमा बिसोर साब्रैयाल' दासान्दि एसे ट्रेन्डिंआव दं बायदि मोनदों आं होमबालाय बिसोर साब्रैनि बिथोराव सासेखौ लानानै फैदो
जागोन दे बाजै। बे बानलु बेदांखौ जि रायफ्लांबाय आङो दा दुखुसो मोननानै थालायसिगोन नामा र' एसे मोजाङै रायलायहैफ्लांसै आं बानलु बेदां नोङो न'खरनि गेदेरफोरजों मानो उल्था उल्था बुंफायो मिथिगौ ना आं बेसेबां गियो जेखौ सैथो बेखौसो बुंदों दा आरो नोंबो मानो गेजेराव हाबफाबाय थायो मानो होनोब्ला आं नोंखौ बुजानो गियो आं हेन्डेल खालामनो हाग्रा जाबाय मिथिबाय आं उन्दै नंला बेनिखायनो आंखौ न'खरनि मानसिफोरा बुंबाबो नों गेजेराव हाबनाङा फावगालि मानो हाबा जानो नोंखौ बुयोबा आंनावबो साफायो नोंखौ रायोबा आंबो दुखु मोनो मानो होनोब्ला जों बिदा बिनानाव बेनिखायनो नोंखौ बुनाय नुयोब्ला आंबो दुखु मोनो ना नों दिनैनिफ्राय आबैमोनजों बिदि उल्था उल्था दा बुंसै दे बुंबायानो थागोन जि खोथाखौ बुंनांगौ बेखौ आङो रावखौबो गिया होमबाबो जेबो होमबाबो गैया नोंल' एबारनिफ्राय गेजेराव दाहाब मिथिबाय फावगालि आं उन्दै नंला आं गासैखौबो हेन्डेल खालामनो हाग्रा जाजोब्बाय आरो दिनैनि टपिकआथ' रावनिबो गोरोन्थि गैया बिसोर बांद्राय अभार रियेक्ट खालामदों बेखौ आं रिप्लाइसो होदों बानलु बेदां नों बेखौ जा नोंनि थाखाय आं जि मोजां संदों नैबे सेवाइखौ खेजु बादाम लगायदों किसमिस लगायदों गाइखेर होदों जि आराम संखाबाय आं नों गोदो उन्दैयाव बिराद गोथाव मोनोमोन ना आयै आं बेफोरखौ गोथाव मोना होननानै बुंबा नों मानो बानायबाय थायोलै आं दा उन्दै नंलाना आं देरबाय नोङो आंनि नोजोराव मालाबाबो देरा मिथिबाय बिमाफोरनि नोजोराव गावनि फिसाया मालाबाबो देरा नोङो सेंग्रा गेदेर जायानो मानो नोङो गथ' गथाय खाङानो मानो आंनि नोजोराव बिमानि नोजोराव फिसाफोरा जेब्लाबो उन्दैखा बेनिखायनो नो जा आयै आं गोदै बुस्थु जानानै मोजां मोना स्पेसियेलि गाइखेरनि नों बेखौ बुजिनांसिगौ ना दे बुजिबाय आं ओमफ्राय नोंलाय नोंबैजोंलाय बिदि नांलायफानांगौ आंथ' जेबो नांलायफायाखैना आं जेखौ सैथो बेखौसो बुंदों बेवहाय आदै सन्थलानि जेबो गोरोन्थि गैया आं गावसोर लोंनो लुगैनायखाय लोंदों बेबो माइब्रानिखाय बेखौ नोंसोर मानो बुजिया दे आं बुजिबाय बुजिनायखायनोथ' आं नोंनि थाखाय नैबे खिरखौ संनानै लानानै फैदों सेवाइनि खिरखौ आइ एम सरि आयै आं जाया आवगालिनो दौ आं जाया माथो गाइखेरनि बुस्थु नोंसोर आंनि संनायखौ बे जाया होनबाय थायोना देरनाय मोनथारबायना आयै जों देरखाबायानो 19 बोसोर जाबाय जों देहाय खबसेसो जा मानो इसेबां अख्रालै दे खुगाया थि बानलु बेदां आइया इसेबां मोजां गोथाव संना लाबोनायखौ मानजायाखै जाना प्लिज बानलु बेदां खुगाखौ बिदिनो सिनाय हो दासो जादों दा बे सामसनै जानायाव जेबो जायाना जाबाय दे आयै नों बुंनायखाय जाबाय आं ओमफ्राय आं बेनिफ्राय बांद्राय आं गाइखेरनि बुस्थु जानो हाला दे होमबालाय कलेजाव मोजाङै थांदो आरो दिनै न'आव थाबनो फै न'आवनो थाला नोङो खालि खामानि नोमफाजों नोमथैजों मावगोन मालाय जागोन दे नुबाय ना बदतमिज गथ'आ दहायनो खिदों दाबो ओंखारनोनो रोंला ओइ बदतमिज गथ' ना खियासो गोरा जाखो ना एरख'बायसो थादों नोंलाय खिखौ लायो बदतमिज गथ' मा जालायखो मा जानो आरो दे दहायनो खिनो हादों दाबो ओंखारनो रोंला बापरे 7थासोआवनो हाबाखै होमबा बियो 8:10 जालायबाय माथो बेबायदिनो गोबाव खालामबाय थायो बियो मानसिया गोलैनानैसो दं नामालै जेबो गोग्लैयाखै बिदिनो गोबाव थाखायो बियो होमबाबो नायनांगोन थांफैदेलाय ओइ थांफैदेलाय गैया मानसिया माथो जेबो बुङाखै दरजाखौ जोखावनांसिगोन आंनि खोथाखौ मानिथारा नामा बाल नोंलाय बम्ब्र नों बांसिन न'आव थायो ना बांसिन न'आव थायो बाल होमबाबो मानसिया माथोखौनो होआखै माबा मोनसे जाबाय बायदोंबा ओइ थांफैदेलाय आंनि खोथाखौ फोथायाबा खिनायानो 1 घन्टानि बारा खियो होननानै बुंबाबो मानिया ओइ थांफैदेलाय आं दरजाखौ जोखावनोसै दै नुबाय आं बुंखादोंमोन ना बे गथ'आ बेबायदिनो खिनायाव जि गोबाव थायो होननानै बुंखादोंना मानोथो एसेबां गोबाव खालामो नोंलाय मानो एसेबां गोबाव खियो नोङो आं मिथिया दे जि जाबायसै एबारनिफ्राय बिदि दा खालामदे गाज्रि हुदासो बेफोर आंबो दिनै अमा राजाखौ मोगा मोगि लानो थांनो नागिरदों मानोबा आइजोनि मोजां खामानिया माला बारायगोन बबेसिम थांखो बेफोरखौ सोंनो थाखाय जागोन दे आंबो मोननैसो निउस आर्टिकेल लिरनो सानदों दिनै आच्छा दे आरो नों दिवाली फैगासिनो कार्तिक फुजा फैगासिनो न'फोरखौ साफा लिरजोबनानै दोन मिथिबाय स्कुलाबोथ' नोंसिना गाबोननिफ्राय बन्द हायोबा आबैमोननाव थांनानै थालिर बिफां फांनै दाननानै लानानै फै मिथिबाय मायाव दाननानै लाबोनो आं फन खालामहरगोन दे आबैनि सिगाङाव आबैया माबोरै थालिर बिफांखौ हरनांगौ हरगोन जागोन दे थोरसिखौ सुनानै मा दखानाव थांनानै फै माइरं गैया माइरं लायनानै फै आंखौल' थिनबाय थायो बे न'खराव नोंल'सो फिसा हिनजाव आरो सोर दंबावो नोंखौ थिनाबा सोरखौ थिननांगौ जाखो थाबैनो माहाजोन जानानै रुवाथि लाबोनो हाया नोंनो माहाजोन जादो दे आइ थांफै बिनि उनावहाय रुवाथि लाबोदो बेखौलाय आं
जाबाय खालि खामानिखौल' मोजाङै मावनानै दखानाव माइरं लायनानै फैदो थां बुंबाय थानाङा आं खोनाखाबाय ओमफ्राय फैसाखौ आङो टिभि रुमाव दोनदों मिथिबाय लानानै थांबानो जाबाय माखौबा आंखौल' थिनबाय थायो सन्थला नों गावबो जौ फाग्ला गुबुनखौबो बेफोरबायदि जौ फाग्ला जानो थाखाय बोसोन दाहो आंनि फिसौआ जोबोद उन्दै माया मोजां माया गाज्रि बुजिथ'नो हायाखै दासो देरफुनाय मानसि बेनिखायनो जानला मोनला बुस्थु दाजासिलाबाय नों गाव लोंनो गोसो जादों लोंबानो जाबाय आंखौ निमाहा होदो आं माने माइब्रानि जौखायसे एसे लोंनोबा लों होननानै बुंदोंमोन गुबुन जौखौबा आंबो जासियामोन आरोना माइब्राखायसो जासिदों आं माइब्रायानो जा जियानो जा जेबो दाजासि जागोन दे एबारनिफ्राय जेबो जासिला आंनि बुंनाय खोथाफोरखौ मोजाङै गोसोआव लाखि मालाबाफोर फैबाय बायोबाबो जौ सेरेब जेबो सोबनानै दा दिन्थि जागोन दे नुबायना सन्थला जौ जासिना होननानै बुंदोंमोन ना माइब्रानि जौखायसे लोंहोदोंमोनलै आं गथ'आ गावबो बांद्राय लोंखायाखैलै होमबाबोहाय माहाजोनफोरनि खोथाफोरानो आलदा जायो जौ लोंनानै लामाफोराव गोग्लैबायबा माबा मोनसे जाबाबो जोंखौसो बदनाम होगोन बेनिखायनो दिनैनिफ्राय जेबो दाजासिथारसै दाब्रा लोंनो नागिरबाबो मिथिबाय जागोन दे आं सानखाथारदोंमोन माबा मोनसे ना माबा मोनसे बुंफैखागोन होननानै जामारबायसो आंलाय जेबोखौनो साननो रोङालै आंलाय जानांगौ लोंनांगौ नालाय दसे समनि थाखाय रंजानांगौ होननानै माइब्राखौ एसे होदोंमोन आरो दा माइब्रा होनायाबो जारला जाबायबा माथो खालामबावनो मिस्टार अमा राजा नोंथांनि इन्टारभिउआ स्टार्ट जाबाय आच्छा बार' थाइबानि लारु केमेरामेन मोजाङै शुट खालामबानो जाबाय केमेरामेनालाय माथो बिराद गोजानाव दं आरो नोंनि आखायावलाय माबेलाय बेवहायबो रेकर्डिं सोलिगासिनो नोंथाङा बुंदो नोंथाङा बिसायख'थियाव देरहाबाय आरो नोंथाङा दा रायजोफोरनि थाखाय मा खामानि मावनो लानो नागिरदों रायजोफोरनि खामानि माने नोंथाङा रायजोफोरनि थाखाय मा मोजां खामानि मावगोन खोनानो मोनदों नोंथाङा गामि गामि गुन्दै होनो नागिरदों माथो नोंथाङा गुन्दैबो होआखैबालाय आरो नोंथाङा माथो जौबो राननानै होनो नागिरदोंबालाय बे खोथाखौ नों एसेबां गोरलैयै फोथायबाय आरे आंलाय बुंगोन माबा मोनसे खालामगोन माबा मोनसे बेफोरनो राजनितिब्रा नोंथाङा राजनितियाव थगायनायखौसो बांसिन गोनांथि होननानै सानो नामा खोनासं आं गुबुन राजनेताफोर बायदि नङा मिथिबाय आं जि राजनिति सिङाव सोलियो बेखौनो सायाव ग्लाव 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 बुंगोन लोगोसे आंनि खोथाखौबो लाखिगोन मानो होनोबा राजनितियाव हाबबाय होननानै आङो समाजनिल' मोजां खामानि मावनांगौ बे नङा आंहानिबो लाइफ दं होननानै आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों मानो होनोब्ला आं हारसिंनो बुहुमनि मानसिफोरखौ मोजां खालामजोबनो हायाना बे बर' हारियानो जा बे गुबुन हारियानो जा रावखौबो आं मोजां खालामनो हाया मोजां खालामनांगोन रायजो राजाफोरासो उन्दै गथ'फोरखौ बिसोरसो मोजां खालामनांगोन फोरोंजेननायनिफ्राय गियान होनाया आंनि दायथ' नङाना बे दायथ'आ फोरोंगिरिनिसो फोरोंगिरिफ्रा मोजां जानांगोन बिमा बिफाया मोजां जानांगोन गासैनोबो न'आव थांनानै आं बयखौबो गियान फोरोंहैनो हाया बेनिखायनो रायजोनि सायावबो हगारनानै होयो आंनि आनसलिकआव जेसेबां आंनि डिस्ट्रिक्टआव जेसेबां गोलैसोनाय मानसिफोर दं आरे बिसोर गावसोरनि थाखाय जादोंब्रा गावसोर मोजां जाबासो हादरा मोजां जागोन बे मिनिस्टारफोरखौ एमएलएफोरखौ नायनानै थाबाय थाबा जायाना आं बुंबाय थाखायो मिनिस्टार एमएलएफोरखौ नायनानै थाबाय थाबाल' जाया गावबागावबो मोजां जानांगौ नोंथाङा बोरै बुंनो हाखो रायजो राजानिनो भट लानानै रायजो राजाया भट होआमोनब्लाथ' नोंथाङा देरहानाय नङामोन नोंथांखौ माबा मोनसे आसा खालामनानैसो रायजो राजाफ्रा भट होदों घुस होनायखायसो भट होदों ओरैनो भट होआखैथ' बिसोरो आं बिसोरनो घुस होदोंना खोथायै रावै माने घुस होनाय माने मा आं गुन्दै होगोन जौ बथल राननानै होगोन बेफोरबायदि होनायखायसो भट होदों रायजो राजाफ्राबो खम नङाब्रा माबा मोनसे मोनगोन होनबासो भट होयो ओरैनो होनाय मोनला ओरैनो आंनो भट होनाय मोनब्ला आं बिसोरनो गासैनोबो साख्रि होजोबगौमोन आं न'खराव सासे रायजो राजाफोराबो लयाल जानांगौब्रा होमबासो जों मन्थ्रिफोरा हेफाजाब होनो लुबैयो नोंथाङा रायजो राजाफोरखौ बिदि बुंद्रायनाया जाद्रायाखै खोमा नोंथाङा मा सानो नोंथाङा जुदि रायजो राजानि अननायखौनो अननाय बायदि मोनाब्ला अब्ला नेक्स्ट बिसायख'थियाव नोंथाङा देरहागोन मानो देरहागोन आंहा गावनि सायाव फोथायनाय दं आरो आं जिबायदि खामानि मावनो लादोंना रायजो राजा पात्ताखौनो मोननाय नङा मा खामानि मावनो लादों नोंथाङा मोजाङै फोरमायनानै होदो आं मानो खोन्थाथिंबाय थानो खोन्थाथिंबा खामानिया जाफुङा बेनिखायनो सिरि मावगोन अब्ला नोंथाङा जेबो खोन्थाथाराबा आं मोनसेल' बाथ्रा सोंनोसै नोंथाङा बर' हारिखौ लानानै मा सानो नोंथांनि थाखाय हादरा देरसिन ना नोंनि साननाया देरसिन नोंथांनि थाखाय न'खरनि मानसिफोरासो जाथि भाइ बाहागियासो देरसिन जाथि भाइ बाहागि खामानि गैया जाथि भाइ बाहागिया मालायनि जाथि भाइ बाहागिया खामानि दङब्ला आंना खामानि गैथारा नांगौबाल' बिसोर खबर लायो नाङाबा पात्ताखौनो लाया बेनिखायनो आंनि जाथि भाइ बाहागिफोरनो रावनोबो साख्रि होआ बे खाथांखा बिनि उनाव आंनि न'खरनि मानसिफोर सोर बिसोरलाय आं रावखौबो सिनाया आंनि थाखाय बर' हारिनि मानसिफोरा गासैबो आंनि न'खरनिख्रुइबो बांसिन माबासिन इम्पर्टेन्टसिन आं हादरखौबो मिन्थिया हादराव मा सोलिदों बेफोरखौबो मिन्थिया खालि आंनि बर' हारिया मोजाङै थाबानो जाबाय आंनि बर' हारिया गुवार अख्राङाव फैला अख्राङाव हां लानो मोनबानो जाबाय बिसोरखौ जुदि सोरबा खस्थ' होगोन आं हले गारखाया रावखौबो बर' हारिनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाया
माबा मोनसे खस्थ' मोनगोन गुबुननिफ्राय आंनि रायजोफोरनि सुथुर माने आंनिबो सुथुर बे खेथ्रआव आं रावखौबो फिसिनाया आंनि बाय बाहागि आंनि न'खरनि मानसिफोर आंना मोनसेल' रुल जेब्लासिम आं थांनानै थागोन आं नाजालांबाय थागोन आरो मोनसे गेरेमसा लाब्रालेण्ड बर'लेण्ड दानानै दिन्थिगोन खोथाखौ खोनानानै मोजां मोनबाय आं माबा माबि मावदों नाथाय बेफोर खामानिखौ खेबसे लागैनो मावनानै होजोबनो हाया बेनि थाखाय प्रसेस नांगौ प्रसेसनि थाखाय एसे लेटबो जानो हागौ नाथाय आंनो जुदि खम सम होयो आंनि खामानिखौ मावनाया मोजां जायाखै होननानै आंखौ बोसोरसे बोसोरनै बोसोरथामावनो आंखौ जुदि फेजेननो नागिरो आंनि खामानिखौ जुदि मोजां मोना अब्ला बेवहाय रायजोफोरनिसो लस दं आं होनखायो आंनो खमैबो 10 बोसोर बा 15 बोसोर टाइम हो होमबानो आं लाब्रालेण्डखौ बिराद मोजां खालामनानै दिन्थिगोन जुदि आंनि खामानिखौ मोजां मोनालासिनो माने मोजां मोनाखै होननानै बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबायावनो अहाबाय होमबाना रायजो राजाफोरनिसो लस बेनिखायनो आं बुंखायो आंनि खामानिया लासै जानो हागौ आंनो 15 बोसोर टाइम हो नङाबा 20 बोसोरनि गेजेराव ओरैबायदि खामानि मावनानै दिन्थिगोन फैबाय थानाय गथ'फोरा आंखौ भगबान मानिगोन भगबान खोनानानै जोबोद मोजां मोनबाय अब्ला नोंथाङा बर' हारिनि खोथा सानो नङा होमबा रायजो राजानि ओमफ्राय मा गैला हारिनिल' खोथा सों आंनि जानाय लोंनाय थानाय बहा खियो बहा हासुयो बेफोरखौ दासों माने खोनानो मोनदों नोंथाङा माथो सोरजोंबा माथो गुलु गुलु बोनो खोनानायालाय जात खोनागोनब्रा नोंसोरलाय खोनानायनि खोथाखौनो नंगौ सानो नामा मानो होनोब्ला जि खोथाया नङा बे खोथाया मालाबाबो ओंखारखायानो एसे एनै लेनदेन थानाय खोथायासो ओंखारो जाहैबाय बेनि सायाव नोंथाङा मा होनो आंनो बानाय खोथा बुंनो हायो माथो दा बुंनाङा मोदोमनाय बिबारा एसे मोदोमनाय बिबारखौ सिखोमानो हाया होननानै दंथारा इफोरो ओरैनो बाथ्रा बानायनानै होग्रा मानसिफोरखौ मेरला नुबाय आं जियानो जादोला इन्टारभिउखौ आं बेखिनियाव फोजोबनोसै आंहा फैगौ बिसायख'थि एमएलए इलेक्सननि थाखायबो गोबां खामानि दं बेफोरबायदि इन्टारभिउ होलायाव आं टाइम बरबाद खालामना लानो हाया आच्छा मोनसे खोथा खोनादों जेबो खोथा खोनायाखै नोंसोर निउसनि मानसिफोरा जानला मोनला खोनाबाय थायो नङा सैथो खोथाखौनो खोनादों नोंथाङा माथो सिख्लाफोरखौ बिराद फसायोनो अरे सिख्ला मानसिखौलाय सोर फसाया नोंबो फसायो बयबो फसायो बयबो फसायो नाथाय फसायो होननानैथ' जों सिख्लाफोरखौ लागोन सिख्लाफोरजों लाइन मारिगोन बे नङाब्रा सिख्ला मानसिफ्रानो नायनो बेसेबांबा समायना गोसोम जा गुफुर जा गोथां जा फाख्रा जा फाख्रि जा सिख्ला मानसिनि समायनायानो आलदाखा बेखौलाय सिख्लाफोरखौलाय फसायखागोन मोजां मानसि नालाय जों बिबारखौ बयबो फसायो बिबारखौ फसायनाया मोजां बुस्थुखौ फसायनाया बे माबा मोनसे खामानि नामा गाज्रि खामानि नामा बिदिबालाय दिनैनि इन्टारभिउखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु मानो लेंहरदोंमोन आंखौ बानलु बायदां आंहा नोंखौ जेबो बुंनो हानाय मोन्थाय गैया आं मिथिगौ अब्लाबो बुंगोन मानो मोन्थाय गैया नोंथ' आंनि लोगोसोना आंखौ सोरबाफोर खस्थ' होयोबा सोरबाफोर माबा मोनसे बुङोब्ला आं सहायनो हागौ नाथाय आंनि बिफाखौ सोरबा माबा मोनसे बुङोबा आं मालाबाबो सहायनो हाया सोर मा बुंदों नोंसा आबैया फैनानै आंनि आफाखौ रायदों आसा आंनो खोन्थाहरदों बेनिखायनो आं मोनसेल' खोथा बुंगोन जोंहानि न'आव नों मालाबाबो फैनाङा नंगौ नों नांगौ समाव आंनो हेफाजाब होदों नोंनि जायगायाव आं थानायमोनब्ला आंबो हेफाजाब होगौमोन दाबायदियाव आंबो सोरखौबा हेफाजाब होनो नांगौबा आंबो होगोन हानायखिनिखौ नाथाय हायियावसो थायो बिदि बुंनानै जोङो गंग्लायनानै थागोन बे नङा जों दुखिया जानो हागौ नाथाय जोंहाबो प्राइड दं जोंहाबो मान दं जोंहाबो सनमान दं बिदि होननानै नोंसिनि सिङाव थाबाय थानोबो जों हाया बिनि सायाव आंनि आफाखौ रायफैबावदों आंनि आफायाथ' नोंखौ माइब्रानि जौ खायसे एसे लोंनो होदोंमोन आरो आं नोंखौ बादा होखादोंमोन ना दा लों होननानै नों मानो लोंफानाय दा मोजां मोनबाय नामा नोङो खोनासं बानलु बायदां नों आंनो हेफाजाब होबाय आं बुजिदों बे हेफाजाबखौ जों फ्रियाव लायाखै नोंनो होनांगौखिनिखौ होफिनदों खायसेबो लस खालामाखै बबेनिफ्राय लाबोखै हिसाब खिथाबखौलाय सोर माहाजोन बायदिब्ला जों दुखियाफोरा नोंसोरनि सिङावनो थाखानांगौ बेनिखायनो गोसो बायदि जोंनि सायावल' दायफोरखौ होनो नागिरो नों जौ फेनानै थांदों बेवहाय नोंनिसो गोरोन्थि दा बेवहायलाय जोंहानि आफाखौलाय मानो रायहोनांगौ बेफोर गासिबो नोंनि गोरोन्थि बानलु बायदां बेनिखायनो आं नोंखौ गुरैयै खावलायो जोंहानि न'आव मालाबाबो दाथांसै नोंसोरबायदि माहाजोनफोरनि थाखाय आं आंनि न'खरनि मानसिफोरखौ खस्थ' होनो गोसो गैला बेनिखायनो गुरैयै बुंबावदों आं खेबसे प्लिज बानलु बायदां जोंहानि न'खरनिफ्राय गोजानाव थादो नों स्पेसियेलि आंनिफ्राय आं नोंनिफ्राय गोजानाव थाया मा खालामगोन नोंलाय बेनोथ' नोंसोर माहाजोनफोरनि अहंकारा मा खालामनो हानोथ' आरो जों जेबो खालामनो हाया नोंजों आंजों लोगो जानायाव बेवहाय सोरबा हेंथा होयोब्लाबो आं बिसोरखौ गिया नोंसा आबैखौबो मा सानदों नों आंखौ गिख' सानमारदों नों होमबालाय नोंसा आबैनि सिगाङाव थांनानै बुंहैथां आफाखौ बेफोरबायदि दारायफै होननानै बेफोर गासिबो नोंनिसो गोरोन्थि होननानै अके आरो आं बोरै फोथायगोन नोङो नोंसा आबैखौ बुंगोन होननानै मानो होनोब्ला नोंसा आबैयाथ' बिराद पावारफुल मानसि नोंथ' जेबो बुंनो हाखानाय नंखाया फोथायनाय गैयाबा आंजों लोगोसे फै बानलु बायदां हगार आंनि आखाया हगारा जेब्लासिम नों आंजों थांफानो होननानै बुङा नों आंखौ फोथायनाय नङाना आं आबैखौ जेबो बुंनो हाया होननानै थौ आंजों लोगोसे आं नोंनो फोरमानबो होगोन आबैया नोंसा आफाखौ रायदोंना आं आबैनि सिगाङाव बुंगोन गोरोन्थिया आंनि बेनि उनावलाय मा नों फोथायनांगोन मानो होननानै बुङोब्ला आं थगायनानै मोजां मोना आरो नोंसानि आफाया आंनि थाखाय रायजादोंबा बेनि जिम्मेदारिखौ आं लागोन बेनिखायनो थौ आंहा टाइम गैया
दखानाव मानसि रावबो गैया हारसिंनो थांनानै बुंहैथां बिदिबालाय नोंलाय आंखौलाय बोरै फोथायगोन जाबाय दे जाबाय फोथायनाय फोथायै आं जेबो बुंला नों नोंनि आबैखौ मा बुङा बे नोंनि खोथासै नाथाय दिनैनिफ्राय जोंहानि न'आव दा फैसै आंनि गोसो आं दाहायबो थांनो हागौ गाबोनबो थांनो हागौ नोंनि गोसोबानो जागोन नामा खोनासं नों नोंनि गोसो बायदि जेबो खामानि दामाव नों गावखौनो आंनि लोगो होननानै सानो ना नोंजों आंजों हाथरखि आरो हानिसो फाराग दङ जोंहा लोगो जानोबो समाया बेखौ नों बुंबानो जाबाय नामा नों आंनि लोगो बास गोबां मानसि लोगो मोनगोन नोंहा लोगो जानो थाखाय आंखौलाय मानो होनोब्ला नों गुबुन बायदि नङा मालाबा आंखौबो रायबावगोनसो मिथिबायना दिनै आफाखौ रायदों आंखौ रायदों जोंहा न'खरनि गासिबो मानसिखौ रायफैगोन नोंसा न'खरनि मानसिफोरा रायथों अब्ला आङो हाजो जानानै गसंथेगोन दहायलाय नोंहालाय माखौसेबां साननांगौ जादों थांदो नोङो जोंहानि दखाननिफ्राय दानो अके गावखौनो मा साननानै लायो बे बानलु बेदाङा एसेबांखिनि आंनि खाथियाव फैया मानो बियो आंखौ हेफाजाब होदों मानो आं बिजों गले गले रायलायगोन गले गले थागोन बे नङा एसेबां मतलब